सोनाफोर अनि जबान ब्लुटुथ नथामखौ फिन खेबसेबाव बावबाय सबायमा जों फगमारनाय महर लान सोनाफोर दामुगै इनफाय ब्लाउसखौ फुरा जोगो सिनायलांबाय जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बिमानि संनाय माइब्रा जालायबाय आं सोनाफोर इनिफ्रायहाय जाबाय एसे गोबावानो जाबायना फैनायाहाय थांनोसै आरोना बबेथिं दावखोलांनाय जायो ना दावख्लायलांनाय जायो जागासिनो दङ नै लिलिलालानो माइब्रा एवनाय ओमफ्राय गाइखेरनि साहा बेखौनो जानानै थांगोन आं बारा बुरजा ओंखाम जानानै थांनो हाया टाइमाथ' दङ जाबा जानो हायो संनानैबो जानो हायो आरो जानो होनबा आयानो हायाबाबो संनानै दोनगौमोन बियो फुङावनो बाट आंनो इदि दुमब्रांब्रां जालांनानै गारियाव बिराद प्रब्लेम जायो आरोना एकदम माने हाया ओंखायनो माइब्रा मुथासे जानानै बेजोंनो आरोना उखैहैनोसै जि गारियाव अब्लाबो उखैनायखौ हजम खालामनो हागोन खिन्थु जानानै थांनानै जे जाबादि उसुबिदा मोनो जा हालोदाव गोलैयो आङो बेखौ सैज्य हाया आरोना दे जादो दे नै माइब्राखौ मायदि जायो जालाय दे जादो एफा बुरजा नोंनि खुगाया एफा गिदिर आरो मागाम मगाम दोनथ'दो एसे दा सोनाफोरजों जानानै लागोनसै आरोना बाबा दाबो जायाखै नामा ओइ नै दासो हाथाय फुगासिनो दङ बा खानाय सिनानै थब्लावला हेन्डसाम नुसिनथारदोंथ' आरो आफाखौ जेला लागायगासिनो दं जेला बेरे फुंजान दा लागायदे आबा दे भगबान जेल जुल लागायनानै खानायखौ नारखोगासिनो दं मालाय ओरैहाय मा सानदों मा मादों बबाव नुयो बबाव मायो दे सुनानै फैदो दे साया लुखानाय जेने गुसु जासिगोन थान्दा बरफ जासिगोन नोंना ओमफ्राय बुस्थुआनो मेजेमसो गलायलायदों बबेबा खुनानै फैखो नोङो ए भगबान खावसे खावसे जोंहा खावसे बे नङामोन ओमफ्राय मिन्थावथावनो बेहा मोनायाव टेन्थनानै एकदम बिसो जाबाय आरोना दुरबल बलनो जोख्लिसोमोन ना बिदैसो दंदां दंना गैया मिथिया गिदिर नुदोंथ' बिदैसो थागोन इयो बुरजा ओंखारगोनलै बियो बेदरा टारगेटआनो ओरै थाजासोमोन आरोना खोख्राव एसे गेलेबाय थायो बिसोरो बिनि थाखायनो आं भिडिअफोरखौनो अबेबा खना खनलायावसो लाहैनांगौ जायो नाङा मा नाङा अ थांखो लागा जोङोथ' बिमाया बोरो माथो गखाबायसो खोमालाय खानानै दोननाया बे नङामोन माने एसे सेख्रा गखाबाय साला बे टेन्ट'आबा मोनजानाय नङामोन माथो ए फुङाव दंमोन हमसान्दि ओमफ्राय उनावसो गदों आदसा थाइस बेलेगखौ खादोंमोन आरो मिनिथावथाव बेखौ मोनायाव दुरबल टेन्टनायनाय गारामा गाबनाय खोनाबाय नालाय बेखौनो मख्रायबाय आरो दा एकदम मेजेम जि मोजांखा बेमार बायदि नङा आरोना मा जाखोथाय दाख्लै मुलि जानानै राखांबायमोननो मिथिला मारै मुलि जानानैबाबो राखांनानैबो जाखांफिननायखौलाय माथो खालामनो हानो लाखिनो हाया दा बेमारखौ जाबाथाय जाबाय आरो जायाखैबा जायाखैसै आरोना आंनि नोजोराव गैला आंनि सिगाङाव जादोंमोननो दाउआ लांदां लांदां जाबाय ओमफ्राय दाउ खासिफोरखौ नोंथांमोन देखायनोनो मोनाखिसै आङो बबेथिं दंहैयोथाय दाउ हाबनो हायै बाउन्डारियावसो गोदाखादों आरोना एसे बेमार टेन्ट' सोनायखाय ओमफ्राय दुन्दियाखौ हाग्रा दांनांगौ जानाया जादोंमोन नै हाग्रा दांनांसिगौ फुबानो जोबो ओंखायनो हाग्राखौ दांला देन्जार ए दांनां गोदां फोगोन नैथिं मा अल कफि ना बान्दा कफि ए जायोबाथ' बिमा फिसा सानैजों बांद्रायलायनाय गानाङा आदारखौ हजम हायाखै खोमालै बेमार जानायखाय माइबो माइरंबो ब्रां ब्रां जानानै हजम लांनो हायाखै बे गाहायथिं लांनो हायाखै बेबुथिं बेबुमानि मेजेम दङ ना बेमार नङि बायदि बिदैख्रिबो गैया ए दंहाङोमोन एसे दंहाङो बिदै फिसा फिसा जाहांबायमोन मागो ओइ फिसा फिसायालै थ' फैदो ए मानो खाखो आबैनि सामब्रामखौ नोंहालाय फैदो मामा थांसै फैदो जाबावबाय नै क'क्रखौ बिफानि आख्रतखौ मालाय लानानै बेरायबावबाय हनै बे खनजोब्बाय र' खालामबानो गैला जोब्बाय नों बेफोर मानसि थाबाथ' लेथेर फेथेर मोनखानांगोन आख्रत बैथिं थाइसे बिसिना सिङाव थाइसे माबा थाइसे दा बुंसै आरोना
फाइनालि सुनाफोर पेकिं सेकिं जाजोब्बाय दै अर होजोब्बाय मा सोखो मा माखो फैनाय समाव बाराद्राय थोन थोन नङा माबा थांनाय समाव थोन थोनसिन जाबाय सेन्देला गानदो सना यै जाजोब्बाय 300 थाखा मोनबाय हा 300 थाखा जोब्बाय 300 थाखाखौसो बेहा आं हाला थाइसे थाइनै फैसा होदावग्रा आलासिफोरखौ एकदम मिज्लु मिज्लु नायबाय खोमा बियो बिबाय 100 बिमाय 200 माला माल गारि भारा ओंखारबाय ना बा बिराद थार गावनिखौबा जमायदों मालाय थेमायाव सोहैसिगोन आरोना बियो एसे माइब्राबो लाबाय आं सुनाफोर ओमफ्राय बे बिफा हरनाय आख्र दाख्रानिथ' आंना बेगा जायगा गैयामोन नालाय दासो एक्सट्रा लानांबाय बुस्थुआ ओमफ्राय दाउ बेदर एसे लानाया बेफोरो लाजोब्बाय ओमफ्राय सबायजों साम' ओंख्रिया दंबावोमोन बेखौबो जायगा थाबा लाबावगौसोमोन आं गोजां जाहैनो सोबहैबावनो जायगा गैला आंना लांला आइ जाथोंसै फंबाया माने बारा जाया नालाय आइया हारसिं माने जानांसिगोन बे थोरसिसे जालायनाय आरोना थ' बाबा मोनसे रिक्सा लाखिहैदो जाबाय थांसै सुनाफोर आबैया दहाय दुन्दिया जों माबा होबाय दोना ना बेयाव सोबाय दुन्दिया एसे सामब्राम एसे लाखाबाय आङो सामब्राम बिलाइ आरोना ओमफ्राय दासो खबर मोनबाय आंहा बैथिनि सासे बिबोनां आरोना फंबायनि हिन्जाव माबा मा होनो लाइ मैगं गोरलै गोरलै फुदोंमोननो जायोबा लांफैयो आलासि थांखोना माखो होनबाय दा लांनोबो लांफानोबो आं लायस्लाबनो हाला ओमफ्राय आलासिया थांखासिगोन नालाय माथो होनबावनो जासिनायनि थाखाय थेंक इउ स' माच बिबोनां माबाखायो भिडिअखौ नायखायो ओमफ्राय गथ'फ्राबो एकदम दाख्लै नानिजों गेलेनानै फैदों आरोना ओमफ्राय आं भिडिअ लानोनो मोनाखै बे समाव बेस्थ'मोन आरोखि दाख्लै मिटिङाव बिनानाव फामि मुसाहारि फैबा मिटिङाव एसे लानाय जादोंमोन नानि मोना बेसोरमोन आरोना ओमफ्राय बिबौखौ आखाइ खमथिलायनाया जाय जाय लांदों बिसिनि मामियामोन आरो ओमफ्राय दा थांसै जों लेथेर फेथेरनो बिमा बुरैखौ नागालांथोंसैलै आरोना उफायथ' गैया नङा होमबा सुनाफोर थाबाबाथ' आं थांसै दे होनबाय नों आमाइखौ मा होनखाबाय आं थांसै दे होनबाय थांस्लाब मोन रायखांबाय थानोसैलाय बियो आदाया बैलाय आगोल थांबाय लिलि लाला आरोना आदाया हले आगोल थांबाय ओइया बिदाय आरो बा माला बन्द' मोनबावगोन बन्द'आनो गैखाला डाइरेक्ट एनुवेल एग्जामसो जाहैनोसै सकेटआ आं लाबाय आयु सक्लेटखौ बावबोबाय सानदों बेगाव सोबाय मा गथि गथिथार जोंहा बाङालिसो ना मा रिक्सा फैगौ लिंहर रिक्साखौ हाय बेखौ बाय होनदो आबैया बाय बाय जाबाय दे थाबाय लिलि लाला रिक्सासो जाखायो थ' माथो होनबावनो सुनाफोर थाङाबालाय आरो मावना थ' मैया सासे आगैया आं रिक्सायाव रायज्लायलांसै खोनागोना खोनायाथाय मा होनो आब'आ बन्द' मोनबाबो खालि न'आवल' थाङो बिमा बिफानि न'आवल' बिखुनजोजों थाङा होननानै बुंदों आरोना थ' आगै सराया अबे समनिफ्राय आंनि भिडिअखौ नायनायथाय आं मिन्थिला आरो जुदि आवगोलनिफ्राय नायदोंबा आं मिन्थिला आगैया एसे कनफिउस जायो खोमा आं बबेनिफ्राय भिडिअखौ बानायदों थ' माबामोनखौबो रायखांदों मालाय पिबि ब्लग्स आरो हाइलुरि ब्लग्सआसो गामियाव थाङो बिदि होननानै बुंदों आरोना थ' आगैया भिडिअखौ नायबा नुगोन आं बबे जायगानिफ्राय भिडिअ बानायो बा अबहाय बन्द' मोनबानो बहाय थाङो फुजा बन्द' बहा थाङो आरो मा होनो जायखिजाया गरम बन्द'बा बहा थाङो बबेनिफ्राय भिडिअ बानायो मोजाङै चेक खालामबा नुगोन आरोना आगै ओमफ्राय नै एबार बन्द' मोननायावसो आङो फार्स्ट ओरैहाय नामायबोग्रोदों आरोना नङाबा आं हामेसा जेब्लायबो मा होनो ओरैहाय न'आवसो थांग्रोयो बोरायनि न'आवसो आरोना जिहेतु निजा न'आ बेसो नालाय बेयावसो थांग्रोयो एबारल' आङो ओरै फैग्रोनाय जादों मानो होनबा खामानिबो दङमोन आरो बिराद लिंहरबाय थादोंमोन आंखौ बङाइयावबो आनैमोन मादैमोन माने आङो फैया गोबाव जाबाय होननानै आं भिडिअ बुंखादों नालाय थ' बिनि थाखायसो आङो नामायबोग्रोदों आरोना आरो बिफाया गावनो बुंदों थांनानै बे मोनसे खामानिखौ मावहैग्रोदो होननानै आरोना थ' बिनि थाखायसो आं नामायबोदों ओमफ्राय एसेबां गोबावबो आं थायाखै नङा होमबा बङाइगावआव आं साननै थादों हरनै ओमफ्राय दा न'आव आङो हरबा थानाय जाबाय आरोना थ' एसेबां टेनसन गैया बन्द'आ आरो दंबावो एबार आंखौ बहा नुसिगोन आरोना बाखि आङो दुखु
दुखु मोनाखै बे मोनसे नर्माल मानसिफोरनि साननायखा हाबा जानाय हिनजावा बिमा बिफानि न'आव एसे बांसिन बा एसे थाङोब्ला नर्माल मानसिफ्रा सानखायो हनै बिमा बिफा न'ल' थाङो बिखुनजोजों थाया बेबायदि आरोना थ' आंनि बेलायाव बिदि नङा बिखुनजोजोंनो आं बांसिन थाहैयो बिमाजों आं खमसिनसो थायो खमसिनबो जाखानांगौ उफाय गैया ओमफ्राय दा न'आ मोननै आंबो आलादा थानाय जायो नालाय बे हिसाबै आं न'आवबो बिदि फैनांगौ राननांगौ जायो आरोना बिमायाबो हारसिंना नुखाबायनो थेवबाबो आङो बांसिन आंनि न'आवनो थांग्रोयो आंनि न' माने मा बोरायनि न'आव आरोना दायला आंनि न' होनबा बेखौबो होनगोन सानगोन बिजनिखौबो बिजनियाथ' आंनि आलासिनि न'सो नालाय आं बेयाव फैबा आलासि जाहैनोसो होनखायो ओमफ्राय न'आव थांनो माने आं लालियाफाराखौसो न' होनखायो आरोना थ' बेखिनिमोन जेबो नङा नों आंहाबो बिदिनो बुंखागोन बेयो नर्मालखा ओमफ्राय गोसोआवबो एसे नांदों बोरै आगैया रेगुलार आगैनि कमेन्टखौ आं मोननाय बायदिबो मोनबाय थायो खिन्थु आगैया मानो आंखौ बिदि लिरखोथाय आं मोनथिला आरोना थ' आगैल' नङा सोरबा सोरबाबो साननो हागौ थ' बिदि साननो नाङा आंनि बेलायावथ' बिदि साननो नाङा जों पिबि ब्लग्स आरो हाइलुरि ब्लग्सनि खोथा बुंदों नालाय पिबि ब्लग्सआथ' दा बिस्रा गावहा न' जाबाय बेहा बुहुत खमसो थांनो हायो आरोना निजा न'थारखौ नागारनानै थांबाय थानो हायाना मालाय बेहा क'क्राझाराव न' जाबाय नालाय खमसो थांनो हाबावो बियो थ' दाखालिफोर नुबाय थादों खोमा भिडिअफोर आंबो नायबाय थादों माने सारादु जादोंमोन नालाय बेयाव थांबाय थादों आरोना थ' आंना सारादु फारादुजों खोथा गैया एसे स्कुल बन्द' मोनबानो आं खारलांखायो आरोना न'आवहाय लालियाफारायावहाय स्कुटिजोंआनो जा विंगारजोंआनो जा मेजिकजोंआनो जा आं थांखायो बाखि बिजनियाव ओरैहाय थांखांजोबनानैसो एसे टाइम थानायखौ आङो बिजनि फारसे फैयो आरोना माने मोननैयावबो आङो रानथारो जेरै आं फुजायावबो न'आवसो थांग्रोखादों लालियाफारायावसो ओमफ्राय बाखि एसे थानायखौ आं ओरै फैदों आइयाबो बिदिनो खबर लायो नालाय जोंथिं फैला बेयाव फैला होननानैहाय ओंखायनो आं फैयो आरोना भिडिअफोरखौ नायफिनाखै जाय जाय सानफ्लांदों नायफिनबानो जाबाय आरोना आंखौ लामा थांनाय मानसिफ्रा सानलायसिगोनसो आरोना सलायग्रायाबो मा एथ' बक्सबाय थाखो होननानै डाइरेक्ट गारिखौ मोनगोन ना मोनलाथाय एसे देरि जानानै ओंखारनाय जाबाय आरोना खुनुरुखुम मोनबा मोनबायसै मोनाबा ससे थांसै आरोना ओमफ्राय जेने थेने मोनमारबाय लास्ट टिपसोमोन नामाथाय बेनो आं मोनथिला आरोना आं बेजों थांफेराखै गोजोननाय मोनबाय अब्लाबो मोनबाय नालाय आरो माथो डाइरेक्टनो ओमफ्राय आगैनि खोथायाव फैफिनबाय आङो हाइलुरि ब्लग्सनिबो खोथा बुंदोंमोन बेबो ब्लग्स नागारदों बेहा बेसरा फिसालायानो उसुखसो जानानै दङ आं फनाव खबर लाहरदोंमोन आरोना मा जाखो मारै जाखो होननानैहाय ओमफ्राय आरो बेहाबो टंलायावसो थांलागामोन बेस्रा गावनि बिमा बिफानि न'आव आरोना बाट बिदि उसुआ बहाथो थांबावनो आंखौबो होनलायबायमोन टंलायाव थांनांगौ एबार होननानै आरो आंहाबो बेखौ बुंबायमोन बिजनियावसो थांगोन एबार होननानैहाय थांनांगौ ज' होननानैहाय आरोना थ' रावनिबो रावनि आलासि न'आव थांनाय जानाय नङा बे ओरैनो जों फान मस्ति खालामनायसो बाट बेहाबो थांगौमोन आरोना थ' आगै बुंनाय हिसाबैबा आं सानबाय आरोना आङो जेब्ला गामिनिफ्राय ब्लग्स बानायो अब्ला बिसोर न'आव गैयाबो जानो हागौ ओमफ्राय आरो दा बिसोर ब्लग्स लानाय समाव आं गामियाव गैयाबो जानो हागौ मतलब गाव गावनि सुबिदा उसुबिदानि खोथा दं आरोना न'आव थांनाय बेयाव फैनायाबो बेबायदिसो बेबायदि जेबो नङा जे आं थाङा आं थानो मोजां मोना बिदि नङा आरोना थ' आं दा फेथेर बुंबाय थाला जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनायलांबाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय बारा फेथेर बुंबाय थाबाथ' मोजां जानाय नङा मानो होनबा आं बालासो जागोमागासिनो दंमोन खिजानि आंनाबो बुंजाबायनायसो जाबाय नामाथाय सिगां बिमा बिफा न'आव थांग्रोनाया बन्द' मोननाय लोगो लोगो न' फारसेसो थांग्रोनांगौमोनदां आंबो बाट आंना खामानियानो बिदि जाबाय नालाय सोनाफोर स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय